हाय लोगोफोर हेपि शिवरात्रि हेपि शिवरात्रिनि गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोनग्लायनाय बावहरनाय थाबाय। ओमफ्रायो दिनैनि भिडिअ'आनो जाबाय शिवरात्रिनि आङो मन्दिराव थांनाय भिडिअ आरो ओमफ्राय माने आङो दा तामिल गामिनि शिब मन्दिरावहा थांगासिनो दङ। ओमफ्रायो दा आङो मा होनो जोंना हासबेन्डआ शिवरात्रिबाबो सुटि मोनाखै ओमफ्राय थेवबाबो माने आङो हासबेन्डखौ बुंबाय आरो शिब मन्दिराव थांनो इदि होननानै जोंखौ मन्दिरसिम दोनलां इदि होननानै आङो हासबेन्डखौ लाना फैफादों आरो दा जोंखौ ओमफ्राय हासबेन्डआ दोननानै डिउटियाव थांसिगोन आरो ना। ओमफ्रायो नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड दङब्ला नायलांबाय थाब्लानो जाबाय। ओमफ्राय दा आङो होमब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर नायलांबाय थाब्लानो जाबाय दे जोबजासिम। दिनै फानाखैदि इयावनो बायनोसै मोनफैबाय नै फै ओइखिनाव फै दसे नांथ'नानै फैलाय फै हेलमेट out. दोननो हायो Oh. Hei, helmet dulu. Oh, si gondon. नहीं मैं नहीं Mắn phải sức hình là Hello. बेटा जा वही रख दो नहीं इधर रखो क्यों खूब सब पहना है बेटा चप्पल habla चप्पल खोलो पापा नहीं जाएगा mana no जाबाय दे अरे थांदो दे बाय करो बेटा पापा को चलो
ओमफ्राय नै बारा इसेबांखिनि मानसि गैया आं फुङावनो फैदों नालाय बारा मानसि गैथ'आ आरोना ओमफ्राय ओरैनोथ' बिराद भिर जायो बे मन्दिरावहा ओमफ्राय माने फैनाय समावहा हासबेन्डआ मोनायावहा फैनाय समाव नुबोदोंमोन आरो बिराद होंगो दोंगो मानसि बिराद भिर जादोंमोननो आरोना ओमफ्राय फुङावनो थांग'नायाव आंहा मोजाङैनो जाबाय थाबनो मोजाङैनो माने मा होनो दर्शन जानानै फैबाय आरो बाबा शर्मिला नार्जारी एंड डेविड नार्जारी जायख्लं नार्जारी समस्त सपरिवार सह कुटुंबानां ओमफ्राय नै दा लोगोफोर फुजाखौ खालामखांनानै ओंखारबोबाय लामायावहा आं अट' नेगासिनो फैनायावथ' जेनेबा बाइकजों फैबाय नालाय दा नै अट' नेगासिनो आरोना नैबे मोनसेया थांथ'आनो ओइ गोदान बेलेग मोनसे माने लाखिफैबाय आरोना बेयावसो थांसै जोङो ओमफ्राय माने भिडिअ'आ इदि जाबाय आरोना मबाइल केमेरा हमग्रा गैया जाबाय नालाय ओंखायनो फुजा होनायखौ माने खुलुमनाय दर्शन खालामनायफोरखौ आङो देखायनो हादिया आरो स' नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा ओमफ्राय दा थांनोसै जोङो गाखोबाय नै अट' सायावहा ओमफ्राय माबायदि मोनदोंथ' होननानै बुंनो हानाय नंला भिडिअ'आ बारा एसेबांखिनि मोजां नङा थेवब्लाबो ओमफ्राय आङो बुंनोसै आरो नोंथांमोनखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामब्लानो जाबाय आरो भिडिअ'खौ ओमफ्राय भिडिअ'खौ आं बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय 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 गाइस